गिबियावनो जोबोद गोग्गानायजों आङो साबायखर जासिगोन जे जोंहा चिरां जिल्ला महरगिरि आफादा ब्रैथि बैसागु खुंदों आरो बे बैसागु खुंनायाव लांदां बैसागु एबा उदां बैसागु जाय जोंनि आंगो बैसागु जेराव जोङो बैसोनि फाराग लायालासे गासैबो थाखोनि सुबुंफोरा रंजानायनि मोनसे खाबु मोनो आरो बे जोंनि एकदम गोदोनिफ्राय सोलिनाय मोनसे रंजानायमोन आरो बेखौनो दिनैहाय बिथांमोनहा खुंफुंदों जोबोद मोजाङै बेखौ फालिदों बेजों लोगोसेयैनो बिसाया टीम सं मोनसे बेखेवनायनि हाबाफारि दङ बेखौ बेखेवदों जेरै आंखौ लेंहरनानै बेखौ हाबाखौ मावफुंनो होदों आं बिनिखायनो चिरां जिल्ला बिसानि गासैबो टीमनि सुबुंफोरखौ आङो गोसो गोरबोनि गोजोननायजों लोगोसे साबायखर जासिदों नंगौ बर' हारिया जोबोद मोनसे जौगासार मोनसे हारिखामोन बिनि हारिमुवा बिराद गोजौ बिनि सोदोमस्रिया बिराद गोजौ जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बर'फोरा मिथिंगानि बिखायाव संसार जाबोदों आरो बे मिथिंगानि मोनसे हांख्रायनाय मोनसे सम जेराव जोंहा गोदान बोसोर जायो बैसागु फैयो बेखौ जोङो जुग जुग रंजाबोदों आरो इयुनावबो निसय रंजालांनो हागोन मानोना मोनसे हारिया थांनानै थायो होनबा बिनि हारिमुआव थांनानै थायो आरो मोनसे हारिया थैयो होनबा बिनि हारिमु आरो रावा जेब्ला थैयो अब्ला बे नाथाय जेब्लासिम बर' हारियाव सानफिननाय फैबाय जे जौस्राङाव जोङो मोसाबाय थायोब्ला जोंनि गुबै बैसागु खुंनायनि जेफोर ओंथि बे ओंथिया निसय गैया जागोन बेखायनो लांदां एबा उदां बैसागु खालामफिननाय जादों आरो बे लांदां आरो उदां बैसागुआव बयबो रंजानो खाबु मोनो खननो खाबु मोनो मानोना बैसागुखौ खननानैसो रंजाखानांगौखाय बेखायनो बर' हारिनि सासे सुबुं हिसाबै बैसागुखौ मोजां मोनो हिसाबै बोथोर गोदानखौ बरायो हिसाबै मालाबा बेबायदि माने बाहागो लाफादों बेयाव निस्सय जाफुंसाराखै थेवबो हारिमुखौ मोजां मोनो बैसागुखौ मोजां मोनोखाय बोथोर गोदानखौ बरायनो मोजां मोनोखाय बेखिनि खामानिखौ खालामनाय जायो।